खुलुमबाय नोंसोरनिसिम। आं दिनै बिसानि जानानैनो फैदों बेयाव फर्थ एनुवेल कनफारेन्स। बिराद गोजोनथाव, बिराद मोजां जादों बे प्रग्रामा। मोजां मोजां सोलिगासिनो दहाय साननिफ्रायनो, दा मोनासिम मोना मोजाङै सोलिलांगोन। ओमफ्राय बेयाव एवार्डनेसनि प्रग्रामबो दङ। दा मा मा जालाङो आंबो मोजाङै मिथिजोबा, नायलांसै। आंथ' बे लेभेलसिम, माने आं कालसारेलावथ' आं जोबोद उन्दैनिफ्रायनो आङो आगान सुरदों, स्कुल लाइफनिफ्रायनो। दा दिनैसिम आङो नन स्टप माने गाबोगासिनो दङ, बा स्टेज श' खालामदों बा एक्टिं खालामदों, गासिबो आं दा दिनैसिम आङो दोनथ'वाखै। आरो बे रोंगौथिखौथ' गोदो आं फार्स्टआव जेबो सोलोंजेनाखैमोन। बेखौ आङो उन्दैनिफ्राय टिभि नायै नायै बा बिदिनो उन्दैनिफ्राय बिदि बैसागु प्रग्राम, माबा प्रग्राम, बिदिखौ उन्दैनिफ्राय नुबोदों नालाय, मालायनि मोसानायखौ नुनानै गोसोआ गुदुं जानानै न'आवनो हारसिं हारसिं मोसाबाय। आरो टिभिफ्राव बे फिल्म, बे हिन्दी फिल्मफोरखौनो नुनानै बेखौनो नायै नायै सोलोंजेनबाय। उनाव आङो क्लास 7आव क्लासिकेल स्टार्ट खालामदों। आरो कथक आङो हिसाब खालामाखै, जायखिजाया सात आठथासो दंदां। आं बेखौनो बुंनो सानो, कुवालिटियाथ' थाखानांगौ। जे फार्स्ट फरायनाया एकदम बे नांथारगौ, मास्ट बि। बेखौ माने जोंनि लाइमोनफ्रा माने मोजां गोजौ फरायनायखौ फरायनानै लाग्रोथों। आरो बिनि लोगोसे मोसानाय बा गाव जेखौ गोसो दङ, मोसानाय बा खननाय बा मिउजिक बा खेला, जेखौ जाय जेराव गोसो दङ बेखौ माने लांफाबाय थाथों। आरो बेजोंनो थांना थानायनि लामाखौबो आजिखालि मोननो थाङो, बेखौनो आं बुंनो थाङो।